साखाथिनि बर' बाजार माइनाव फालिथायनि प्रग्रामाव थांनानै आफा बोराइ बाथौनाव इसोरनाव दान्दिसे आर'ज गाबदोंमोन प्रग्राम गानायनि सिगां। ओमफ्राय जोङो दा बर'नि बाथौनाव सिगांग्रो जोङो आर'ज गाबदोंमोन आरो ओमफ्राय बेनि उनावहाय ब्रह्म धोरोमनि जैग' होदों आरो दान्दिसे प्रग्राम गानायनि सिगां। नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय। बिराद मोजां साजायदों, बिराद मोजांबो सान्थि मथनैबो होनो मोन्दों, आर'ज गाबनो मोन्दों। नायलांबाय थादो बिदिब्ला। गाबोन लास जागोन। दा जों दिनै नोंथांमोननि सिगाङाव गिबियावनो मोसानानै दिन्थिनो नागिरदों खफ्रि सिबनाय मोसानाय। खफ्रि सिबनाय मोसानायखौ जों नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिफुंनो आखायाव लाबाय। अमृतं ब्रह्म स्वाहा। ओम ब्रह्माग्रं ब्रह्मवी ब्रह्माग्रं ब्रह्मणाहुतं ब्रह्मोदेन गन्धर्वं ब्रह्मकर्म समाधिना। ओम स्वाहा। ओम मरोदे देवी परम ज्योति ब्रह्म स्वाहा। ओम सरासर ब्रह्म स्वाहा। ओम कर्म परागमादति बुधाय स्वाहा। Oh
हायो आङो ओमफ्राय इसोरनावहाय आर'ज गाबखांबाय आरो ओमफ्राय आङो सेसाफानि बर' बाजारनि रायजो राजा नोंथांमोनजों दान्दिसे माने एन्जय खालामसै आरो स' नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय आरो गिबियावनो खुलुमबाय बयनिसिमबो सेसाफानि बर' बाजार रायजो राजा नोंथांमोननिसिम माबोरै मोनदों नोंथांमोनहा आङोथ' बिराद माने गोजोननाय मोनदों आरो माने आंखौ बे जोंनि नैबे सेसाफानि बर' बाजारनि माइनाव फालिथाय कमिटिया आंखौ बेबायदि इनभाइटेसन खालामनायनि थाखाय गोसोखौ बिराद गोजोननाय मोनदों आङो ओमफ्राय आङो दा माने बारा गोलाव आङो बुंनो सानाखै आरो माने आङो मोसानानै उन्दैनिफ्रायनो आङो बिराद मोसानो मोजां मोनखायोमोन आरो ओमफ्राय बिराद एक्टिं खालामो ओमफ्राय आङो बांसिन हौवाफोरनि खामानिखौ इन्टारेस्ट मोनामोन आङो खालि माने हिन्जावफोरनिखौल' मोजां मोनो आरो बेनि थाखायनो आङो गासिखौबो माने हिन्जावफोरा माने मा खामानि थायो आं फुरा एक्सपार्ट जोब आरो आं बहुत माने मोजां मोनो आरो ओमफ्राय बिदिनो माने मोसालांबाय थाबाय माने प्रग्राम फिसा आं गाखायो सिगांनिफ्रायनो ओमफ्राय दा बे गायैनो आङो दिनैसिमहालागै बे स्टेजाव सफैदों आरो
Azhala zeri ban mohi thauna